นั่นเลยมาได้ไปมินิงูแล้วนั่นอะไรมินิอ่ะहाखु दाखुजों न'आव भिडिअखौनो बानायस्लाब मोनाखै आंहा अमाया गिदिर ओमफ्राय मैया बेलासियावनो हैनो नालाय आदारखौनो जायाखै अमाया एसे उदै फिसा जालायबाय खाना दोननायखाय रागा जोंना जायाखै आदारखौनो आथिङा दुरुङाव खालायलायबावनायसो अमा बुन्दानि बुन्दा भारा मोननाय लोगोफोर खानांसिगोन र' नै आंना अमाया लोगोफोर बेनो बेखौबा खथ' दावराव दावसिसो मोनदों नै बुन्दा भारानिमोन ना ओमफ्राय मैया बेलासियावनो हमनानै हरसिनदोंमोन नालाय ओमफ्राय गन्द्रायाव खाना दोनदोंमोन रागा जोंनानै आदारखौनो जायाखै नै उदै फिसासा हामगुलायबाय ना मामि अमा फानफैदों आइ बेरा फैफानो मोनबाय थाबाय बे अमा फाननायाव बेखौ गोरलैयावबो लाना फैनांदों खिगुलायनाय गासिबो जि दख'नायाव नांजोबलायनायनो ना सना गोरलैनिफ्राय अमा फानफैफानो मोनदोंना ए मामि गावदों सना गोजांदों ए गोजांबावाखै साया नै दामफाजोबनानै लान्थ' लुन्थ' बोरैबा नुजोब्बाय नायनो गाज्रि नुबाय अमा बायग्रायानो दाबो सासेयाव फैयाखै नै लोगोफोर आंनो सिगां सफैदों अमा फानग्राफ्रामबो आंनो सिगां सफैग्रो अमा बाजाराव सयथिबो दहायबो 10:30 सफैदों आङो दाबो अमा बायग्रायानो गैया ओमफ्राय सासेबो लांदां लांदां बाजारफ्राबो नै दाबो जायाखै बाजाराबो लांदां लांदां दासो जाहांदों जों बिमा फिसा नांलायगासिनो दं सानैजों दसेनो न'आव थांनो लेंलाय दसेनो दुदु जानो बिलाय बिमा फिसा नांलायगासिनो दं सानैजों जायगा गैया अबाव जायगा गैया अबाव जायगा गैया जायगा गैला नैलायबाव रागा जोंनो ना मिनिनो ना अननो ना बुनो ना रायनोसो गथ'आनो बे रसिथालाय माबा होनोसै ना नै बियो माम बायजेननो रोंनायनिफ्रायनो बेखौ लानानै अमा फिसा फानदों आं हाबा जाजेननायनिफ्रायनो अमा लाखायो नालाय ओमफ्राय अमायाबो थागथिग बोरैबा बे मामि जानायजों अमा फिसा जानायजों जाबाय ओमफ्राय मामिखौ लानानै अमा फानफैनायानो मेरला जाबाय लोगोफोर खनब्रै खनबासो जाबायदां आं हाबा जाजेननायनिफ्रायनो अमा लायो नालाय फिसियो नालाय ओमफ्राय मामियाबो अमा फानफानो मोनबाय आंजों फिसा लानानै अमा फानफैबाय थायो आङो ना सोरबा सोरबाथ' फिसा दं गथ' दं होननानै खामानि दामानिखौनो गरखौ मावासो थायो सानो जि गोरलै गोरलैखौल' मावो नाथाय आं मामिखौ लाना गासिखौबो मावनांगौ जाजोबो मा न'आव थांसै ए लोगोफोर मा होनो बियो अमाया आंनि नङा आं दासो खिथानो रोंबाय बावदां खिथानो आंनाव अमा बुन्दा दंमोन ना सिगाङाव ओमफ्राय आंनि अमा बुन्दानि भारासो बियो लोगोफोर बुन्दा भारा लांनायनि अमासो बियो बेखौबा खम दावराव दावसिसो मोनदों लोगोफोराव अब्लाबो आं जेबो सानला ओमफ्राय अमा बुन्दा भारानिसो मोनदों आं बेखौ आंनि अमाया दाबो फानजाथ'वाखै दा आदार जादों मालै सुना मानसिफ्रा गल' गल' नायबायलै लोगोफोर रावबो बर'आनो गैया गासिबो बांगाल गोजा सावथाल गोजा बागान बाजाराव बर'फोर थांमोनो थांगोन र' आहा हाबाय नै लोगोफोर जि अमायानो अमा ओंखारबाय हरलाबायबाय आं खम समनि नैबेथ' गिदिरथारबाव आंना बुन्दामोन हरलाबायबाय आं 3,600 नुदों आङो एसे फिसामोन ना र' हरनाङा थाथ' नोंना एथ' गिदिरा नै बे अमायानो एथ' गिदिर बेखौनो दाम खमनो हरलाबायनो नागिरो बिसोर थांनो समायखाया अमायानो अमा जि अमा ओंखारबाय नै अमा फानखांनानै आहा बेखौ लोगो मोननानै दामफ्ले दुमफ्ले जिरायबाय थायो ना मा नालाय
내가 쿠셔서 수다. 나는 조금 초콜릿이 다 되네. 다 소풍 거래 오늘 내 엄마 컴 장문 그 파나 내 그다음 파네 그냥 하나니 자자 베베 박는 밑에 자장지 아, 쿠셔서 난데 후야 히. 그야 마시면 되는데. 응? 마시면 되는데. 마브리나 마바 문벤동 라라 잡아디. 이케 아자장 아자장 이케 응? Uma masih pandang nu sanse logoफोर ओमफ्राय नै जासुलिया खमला जगासिनो दं खमलाखौ मा होनदों नारें खमलाखौ जुमबा आंगासिनो दं साला जुमब्रा नङाथ' माबे खमलासो ओमफ्राय नै बैग्रि बेलाथि आंगुर मेथाइ नै खरसा मेंनाय मोनबायहाय बिरादनो गसंबाय थानाय दहाय गथ'आ उन्दुदों गथ'खौ बाबाय थानाय फाफ्लि गोदोजोबबाय गथ'नि थाखायनो अमाखौ खम समावनो हरलाबायनांबाय आं लोगोफोर फिफा थांबा देन फुरा मोनथारगौमोन आङो मामि उन्दुनानै होबाय बियो बाबाय आङो दो दो गसंबाय थाबाय बानानै फाफ्लि साजोबबाय उन्दुलांनानै मानो उन्दुलाङा नोंलाय गथ' आथिङा साफाखानो नै गावना बाजारनिफ्राय फैनानैबो आथिं सुवाखै आं सुला मामि आंना आथिं साफाखा होननानै बिमाया सुबाय फिसाया सुवासैमा अमा मासे फाननायावनो सानसे नै लोगोफोर ओमफ्राय नै जासुलिया खमला जगासिनो दं खमलाखौ मा होनदों नारें खमलाखौ जुमबा आंगासिनो दं साला जुमब्रा नङाथ' माबे खमलासो ओमफ्राय नै बैग्रि बेलाथि आंगुर मेथाइ नै खरसा मेंनाय मोनबायहाय बिरादनो गसंबाय थानाय दहाय गथ'आ उन्दुदों गथ'खौ बाबाय थानाय फाफ्लि गोदोजोबबाय गथ'नि थाखायनो अमाखौ खम समावनो हरलाबायनांबाय आं लोगोफोर फिफा थांबा देन फुरा मोनथारगौमोन आङो मामि उन्दुनानै होबाय बियो बाबाय आङो दो दो गसंबाय थाबाय बानानै फाफ्लि साजोबबाय उन्दुलांनानै मानो उन्दुलाङा नोंलाय गथ' आथिङा साफाखानो नै गावना बाजारनिफ्राय फैनानैबो आथिं सुवाखै आं सुला मामि आंना आथिं साफाखा होननानै बिमाया सुबाय फिसाया सुवासैमा थांनायावबो हांसो फैनानैबो हांसो लोगोफोर जिरायनो टाइमानो गैया नै आङो मोनाबा मेरला मोनगौमोन ओमफ्राय मोनास्लाबासैना थाब फैनाय जाबाय आङो नैबाव खफि बिगुरखौ मोनाबा मेरला मोनो ओमफ्राय मोनायाखैमोन नालाय ओंखायनो एसेल' मोनदों नै बेखौ आं दा अमायानो आदार गैया माइरंजों ओमफ्राय कफिजों रुनोसै आं लोगोफोर कफि बिगुर गोजासो आरो बारियाव माइ दंबावो थिखोबावनांगौ मालायनि माबाखौथ' मुस्रिखौथ' मोनबाय थायाना मालाय बिगुमायाबो माइ लामसिगोनदां दे मोन होन बिदि नङा आइ सना आङो जानहरबाय नै ओमफ्राय ओरै दै रुबाय लोगोफोर आं अमा बेदरबो लाबोफादोंमोन नै आं दा डाइरेक्ट मोनबासो भिडिअ बानायनोसै टाइम गैला लोगोफोर हाखु दाखु खाबदाब जाबाय सिंस्रि थिंस्रि साजोब्बाय रमायजोब्बाय बोरैबा मोनजोब्बाय आङो